फिन आरोबाव खाम्फा बरगयारी बिथांनि आस्राबारि प्राइमारिनिफ्राय बिपिएफनि मावथिफोरा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों फालि गानजाफैदों। सानफा एफा खाम्फा बरगयारी बिथांनि जायगा आस्राबारि प्राइमारिनिफ्राय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों आखाय हमफैनाया बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। आखाय हमफैनाय साफ्रोमबो मावथिफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना इउपिपिएल दोलोनि गोजोन आरो खौसेथिजों सरकार सालायनायखौ मोजां मोनदों। नाथाय बाथ्राया बेसो जाबायदि खाम्फा बरगयारी बिथाङा बैफोरबायदि गोख्रों मावथिफोरनो नांगौबायदि गोजोननाय होनो हायाखैमोन नामा? जाउनाव सम आरो खाबु लानानै फुंबिलि आरो मोनाबिलि मोननैबो समावनो गोबां बिपिएफनि मावथिफोरा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों आखाय हमगासिनो एबा इउपिपिएल दोलोआव जइन जागासिनो दं। बेबायदिनो थांनाय सानखालि मोनाबिलि समाव आस्राबारि प्राइमारि बिपिएफनि साबा गोख्रों मावथिफोरा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों आखाय हमफैदों। साबा गोख्रों मावथिफोरा जाबाय फारियै माइला बसुमतारी, सनक बसुमतारी, गेन्द्रा बसुमतारी, बीरेन्द्र बसुमतारी आरो बिरदाव बसुमतारी। खौरां मोननाय बायदिब्ला आस्राबारि बिपिएफनिफ्राय बावैसो आरोबाव गोबां मावथिफोरा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों फालि गानफैबावगोनखौ मोनथिहोदों।